তিনি अमियो তিনি हास्टेनाव याकार थांमानि थैयै जों बिनाव खुंबावना हिन फायदानि अमियो बाय आं 1977 बरक कलेज पढ़िदङ बरक बाय आं आफरुन सिमिनो बरक आनसोलाय जुनियर आं जखन 77 बलायो खायफुरु बनि जीबो आबलायनि मध्य मध्य थाङै मिटिं खायो ओंखे अमियो बाय जखन बलायनि हयते आरम्भ खालायै अमियो सब समयनो आनो सहयोगिता खायो एवं आनो सब समय सानो जखन जों आईएनपीटी खायफुरु तो मासेर पर मास बबाय दानो तो नों तंखाय आं दं आनि गारि बेमां सारा जों त्रिपुरा राज्योआव जेखाने रिंजागो आरो थांलायो अमियो आनो गैया गारिया आनो सब समय दं खूब दुखनि बेपार अमियो बाय आं आसो दिन काटक फैमानि हयतो दाबो आं हयतो त्रिपुरा मथानि अंगै बबाय आं खेपि कागलाय जाति इंका हाइपानो अमियोनि लाइफो बनो बुइके हाम याहिया एलाकाव जों जखन गुरि जों बबाय सब समय दङ आवा समायनो एलाकानि बरक बनो खूब सापर्ट खायो जेमन थाइजेमो जिनिस दाम बाबो सारा एजुकेशन बिनथानि याक दं बिनगो प्राय समायनो आंबो थाङो आंखाय बबानो रिंगो दान तो फायदे रगिले इके जूनियर हिसाब आं बनो खूब गौ खूब रेसपेक्ट दिगो अमियानो दाबो आं अबनो सानाय बिनि आत्ता गोथां थांथों बमुनि सुबुं आसायथों आर बनो कायथरक बिनि आश्रय बिनि आत्तानो बिनि गनो कायथरक आश्रय दिथुं एवं बनो बिनि आत्तानो जेखेबानो मुक्ति रिनानि बागै आं कायथन थानि आं कयजावो इनके बो जेखेबानो मुनि सुबुं आसायथों अबसे आनि कब एवं जों त्रिपुरा मथानि गै और जों ताबुक जत्त भाई खबाय लिडार और सिदाम सिनि रुनाल दङ तारपर सिफुंबो दङ जत्त बर' रक त्रिपुरा मथानि लिडारसक अबनतिनो जों बिजा और जों दिनै निनथानि पक सानन सुजुगमाखा हामबाय सरको थांथों सरको गाथका थांथों बेलायखाने खाखामानि साल तामनि हिनबा तिनि आं बाय बाक्सा बा बबाय बाक्सा थामचाके সেই টিএসএফ জীবন থেকে 1990 সনে যখন जों फार्स्ट एडिसि इलेक्शन बादायलायो आफ्रो जों जुद आमल जों एडिसिओ क्षमताय फायो कंग्रेस बाय जुब समिति সেই দিন থেকে न आं दावमियो बाय थामचाके सामुं खायनायनि सुजुग मोनखा आबुन आगेबो টিএসএফ दंफ्रु खायनायनि सुजुग मोनखा যখন जों एडिसिओ क्षमता माननाय बो एग्जीक्यूटिव मेम्बर एजुकेशन आंके साइंस एंड टेक्नोलॉजी ते फरेस्ट ते बीआरडीपी अब माने सिंचालक लायो अपन कग्रनो जों मुइतुमानो दिनै बिनि कर्म जीवन दिनै ने लास्ट बिनि लांमा चलांमानि यागुला आं अबन मुइतु खायो जे बिनि सामुं खायमानि आबरो आनातेबो इंस्पिरेशन रुवो खाबास रुवो जाते जों ते बाकी जीवन सामुं थांनानै ताई दिनै दामियो खरसा खूब स्पष्टवादी नेता पतिनी याकरी थामानियागुलो गुबुनिया सिनी ओ इंडिजिनास सिनी बुकुमारनि बागै कासा अपुरनिय खति आं खाख्लायो दुमुनो बतिनी गोथां टमाटाय बिनि भूमिका सिनी बर'नि डेभलपमेन्ट अर्थनैतिक सामाजिक दिगदियानि बतेबो खायकामु आं गुबुनिया तिनी आनि खामानि बिनि नुखुङो ताई बिनि परिबारनि जत बिरिब फेमिलि नां याफारु ताई अन बिहाफ अफ सिनी त्रिपुरानि अ संगठन इंगैबो आं सिनी महाराज इंगैबो आं आनि खा जे खामा खादुखुनामा बंनि परिबारनाय आं याफारु हामबाय दिनै जों त्रिपुरा मथानि सिनि सार अमियोनो सिनि त्रिपुरा सानि अनेक फेमास लिडार बसिंग दखानबाबो अनेक কিছু खायलांखा बरक आगि सिंजे टीएसएफ खायफुरु खानामानि बरक आगि संसानाय रक सिनि टीएसएफ मथानो ओमफ्रे ब त्रिपुरा दखानबाबो गोबां सामुं खायलांखा दाबो दिनै जों हतचाय बिनि गोथै खबर मानै सिनि त्रिपुरा मथानि सिङाव जागा बनो नायनानै ताई बिनि फेमिलि बाय अ बिनि हान्या समायाव बिनि लय बोसा फायनाय बागै फायमान जाफायगासिनो महाराज
जोंनो सिनति प्रमथनि जत मेम्बर न थाङै सावो जे सार अमियनि बिन फेमिलि बाय जों बिनियाव हानिया मोमेन्ट बनि लगी बुसावै लगेरि तंनि दिहने बिन फेमिलि रक बाय ताई जे सहयोगिता खायमानसा खायलिदि ने सिनति प्रमथन